खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिसि सरकारजों खुंजानाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिजिकेल टेस्टआ दासिमबो सोलिगासिनो एबा जागासिनो दं। गोबां लाइमोनफोरा बिटिसिनि हाग्रा बिफाननि फरेस्टार एबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकेल फिटनेस टेस्टआव गोख्रोङै बाहागो लागासिनो दं, जेराव रोजा रोजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गावसोरनि फिजिकेल फिटनेस टेस्टआव बाहागो लादों। बिटिसि CSBनिफ्राय फोरमायथिनाय एबा फोसावनाय बायदिब्ला बे खेबनि हाग्रा बिफाननि साख्रियाव बिटिसि सरकारा गोरोन्थि गैयाजासे साख्रिखौ थिसननाय जागोन आरो थाबैनो रिटेननि खालारा फोसावजागोन होनना CSBनिफ्राय फोरमायदों। फरायनायाव आखा-फाखा एबा फरायनो गोसो थायोब्ला दिनैनि समाव अनसायग्रा सुबुंनिबो आंखाल गैया। बेनिनो बिदिन्थि नुनो मोन्दों मुलुग खाख्लारिनि बेलायाव, जेराव बिटिसि सरकारनिफ्राय गथायदों मुलुग खाख्लारिनि फरायनायनि थाखाय 5 लाख रां। नलबारि जिल्ला हादलि गामिनि दिनेश खाख्लारि आरो बिबारि खाख्लारिनि आंगो फिसाज्ला मुलुग खाख्लारिया बावैसो खुंजानाय JEE आनजादनि सायख' आनजादाव उथ्रिसार जानानै फरायनो सायख'जादों। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसोदि गोरिबजों नाख्रेबजानाय दिनेश खाख्लारिया गावनि आंगो फिसाज्ला मुलुग खाख्लारिखौ फरायहोनो गोबां रांनि आंखाल नुजाथिदोंमोन। मुलुग खाख्लारिनि फरायनायाव रांनि आंखालखौ मोनथिनानै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया गावनि सिपिनिफ्रायनो नोगोद 5 लाख रां अनसुंथाइ होयो। दिनै बे अनसुंथाइखौ लाइमोन BPFनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारिया मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै रांनि अनसुंथाइखौ गथायो। रांखौ गथायनाय समाव मसुलपुर जिल्ला BPF आरो BSUनि गोबां मावथिफोराबो नुजाथिदोंमोन। बोहैथि दाननि 20 जुलाइआव क'क्राझार जनता पार्टीआ हादोरनि राजधानी गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव गोजोनै हानजा सुरनायाव हिंसायारि महर लादोंमोन। मिरुनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनो दाबि आरो नीट आनजादनि बेले-बेजे खालामनायनि दाबिजों जानाय गोजोनै सोमावसारनाया उनाव पुलिस आरो सोमावसारगिरिफोरनि गेजेराव थोंजों दाङाबाजि जायो। देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय मुंदांखा समाज सिबियारि आरो आबहावा मावथि सनम वांचुकआ गावनि उखैहाब सोमावसारनायखौ सोलिहोबाय थानायनि बागै मोनसे गोनां बिबुंथि फोसावदोंमोन, जेराव बिथाङा बुंदों, रोजा रोजा सोमावसारगिरिफोरखौ पार्लियामेन्टनि न'ब्लांथिं थांनो होबथानो थाखाय पुलिसआ गोबां जायगायाव गोजौ बेरिकेड लागायदोंमोन, नाथाय दुंहाव सुबुंफोरा बेरिकेडखौ सिफायनो नाजानायनि जाहोनाव थासारिया सामलायनो हायै जादोंमोन, जेराव पुलिसआ लावथिजों सोमावसारगिरिफोरखौ गाग्लोबदोंमोन आरो सोमावसारगिरिफ्राबो पुलिसखौ गाग्लोबदोंमोन। बेराफारसेथिं पुलिसआ टियार गेसबो बाहायनो गोनां जादोंमोन। बे दाङाबाजियाव स्पेशेल कमिशनार, जइन्ट कमिशनार आरो DCBनि गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे सा 118निबो बांसिन पुलिस आरो पेरामिलिटारि हान्जानि सोद्रोमाफोरा गोब्राबै जोखोम जायो। लाठिचार्ज आरो दुंहाव थासारियाव सा 60सो सोमावसारगिरिफ्रा जोखोम जायो, जायखौ फाहामथायनि थाखाय राम मनोहर लहिया देहा फाहामसालिजों लोगोसे खाथिनि देहा फाहामसालिफोराव थिसननाय जादों। बे जाथायजों लोब्बा खालामनानै पुलिसआ दासिम सा 70 सोमावसारगिरिफोरखौ खानानै दोनदों होनना मिथिनो मोन्दों। जों बयबो मिथिगौ, मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDP केडारफोरा जेलावनो दासिमबो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2022नि कर्टनि गोदान हियारिंनि खालारा फोसावजायाखै, जेराव उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथां गेदेमानि जानो गोनां बे हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDPफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि, राजखान्थिगिरि, खुंथाय सोरखाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा
उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनाखै। सोर गारां दैखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो।
मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश एमएल बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।